खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो बिटिसिआव मा जानो थांगासिनो दं। गोबां समफोरावनो मानसि गोमानाय मानसि बुथारनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो क'क्राझाराव सोमजिनाय जिनाहारि जाथाया फिन आरोबाव गोदान महर लादों। क'क्राझाराव जिनाहारि खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय रफिकुल इस्लामा थामहिनबा पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नो नाजानायाव आथिङाव गुलि गावजाना गोब्राब जोखोम जादों, जेराव पुलिसनि आखायाव इनकाउन्टार जादों होननानै बुंनांगोन। दुथां सुबुंखौ क'क्राझार गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिमोन्दों। मख'नो गोनांदि क'क्राझार सोहोरनि पाथरघाटआव सासे खर' थिग नङै एबा सासे बेरामि आइजोखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै थांनाय सानसे सिगां दुंहाव थासारि जादोंमोन आरो दायनिगिरिखौ पुलिसा हमनानै आयेन बादि साजा होनो थाखाय पुलिस थानासिम लानानै थांदोंमोन आरो पुलिस थानानिफ्राय दायनिगिरिया खारखोमानो नाजानाय समाव पुलिसा बिथांनि सायाव गुलि गावदोंमोन। मख'नो गोनांदि जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमनानै बेफोरबादि साजा होनो थाखाय नाजानाय समावनो बेबादि जादों होनना मिथिमोन्दों। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ देग्लाय बिजनी बरलागाव थेंफाख्रि फोथाराव 9, 10 आरो 11 जानुवारि 2020 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाया मैया जोबनानै थांबाय। बेनिनो गेवलां मेलाव मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर', बोसोनगिरि बि सोमखोर, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथांमोना माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसेनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीजों दिपेन बर'जों जयै थानाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारदों, जेराव बिथांमोना जयै लोगो हमनायखौ नुनो मोन्दों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि मैयानि समाव जालांनाय माखासे थासारिखौ लानानै दिपेन बर' बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों बाथ्रा बुंथिदों। थान्दै मेलनि गेजेरजों फिन आरोबाव नैथि खेबनि थाखाय नीलकान्त गयारिया बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै सायख'जाबाय। मख'जाथावदि खौरां मोननाय बायदिब्ला आफादगिरिनि बिजाथिया गोबां जानायनि थाखाय फुंबिलियाव बर्डनि गेजेरजों आफादगिरिखौ सायख'नाय जागोनखौ मिथिनो मोन्दों। नाथाय बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालियाव जथुम्मायाव जालांनाय दुखुनांथाव जाथायनि थाखाय माखासे खामानिफ्रा आद्रा जानानै थादों होनना मिथिमोन्दों, जेराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथि सानाव मिरु आफादनि गोदान बिबानगिरि सायख'नाय आरो थान्दै मेलाव जानाय दुंहाव थासारि सोमजिहोनाय सुबुंफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा, जेराव बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों ओरैबायदि लिरदों दि बिथाङा लिरदों, बर' थुनलाइ आफादनि मेगनाव मानि मोदै गोथार बिजनी जथुम्माखौ सोमखे खालामनाया थारैनो दुखुनांथाव आरो सोंखारिथाव। बिजनी हालामनि रायजो राजाफोरनि मिजिं आरो बानजाय आफादनि नारा नाजानायखौ सानैसो दुथां सुबुङा हाद्रि सारनानै लाजि फोनांबाय। मैया मोनाबिलिनि थान्दै मेलाव माखासे उदखारि गोसोनि दुथां सुबुंफोर जाय बर' थुनलाइ आफादनि सानथौ सानस्रिजों जेबो सोमोन्दो गैया, गोलाव समनि जारिमिन आरो गेदेमा दैदेनगिरिफोरनि बावसोमनायखौ मिथिया, बेबायदि सुबुंफोरा थान्दै मेलखौ बेंख'नानै लायो आरो बायजोनिफ्राय बोलो बाहायनानै थान्दै मेलाव मोखां खाथेनानै जर जुलुमै हाबो आरो दायस'नि मोननै माइक फनखौ लानानै थाङो, बायजोआव दावराव-दावसि खालामो आरो मेलखौ बन्द' खालामनोबो हुमखि होयो, जेराव दिपेन बर' बिथाङा बेबायदि लिरदों। आरोबाव बिथाङा लिरबावदों, बे जाथायखौ नुनानै बयबो गियो आरो थान्दै मेलखौ दोनथ'यो, लोगो लोगो बिबान सायख'नाय हाबाफारिया आद्रा जानानै थायो। संदाननायनि गेजेरजों बे जाथाया सोरनि दैदेननायाव जायामोन आरो बेयाव लोब्बा थानाय सुबुं आरो ग्रुपखौबो मिथिनो मोननाय जायो। थारैनो दुखुनांथावै बर' थुनलाइ आफादखौ लाजि फोनांनाय जाथाय। जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिटिआर हालामाव गोरोबथानि उनाव गोजोन गायसननाया जाफुंसार महर मोनबायमोन आरो थांनाय 6 बोसोराव बेबायदि हिंसायारि थासारिया जोबबायमोन। दतमा जथुम्मानि जाथाया दाबो जोंखौ गोसोआव दुखु होयो। माबायदि थुनलाइ आफादनि जथुम्मायाव गुलि गावलुंनाय जायामोन? थांनाय मोनानि जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो हिंसायारि इनायनि हेंथायै गसंथानो बाथ्रा बुंनो बयखौबो खावलायो होनना दिपेन बर' बिथाङा लिरदों आरो बिथाङा जोबथियाव लिरदों, बर' थुनलाइ आफाद जै जाथों। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि प्रशान्त तामांनि हरखाबै रुंसारि जानायाव गासै हादोरजों लोगोसेनो देंखो मुलुगावबो दुखुनि मोनसे दोहौ लाबोदों। इन्डियान आइडल सिजन 3 नि देरहागिरि प्रशान्त तामांआ 43 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। सनिबारखालि हराव हरखाबै माखासे गाज्रि थासारिजों थामहिनबा बिथाङा लोमजानायनि जाहोनाव गोदान दिल्लीयाव थानाय गावनि न'आवनो
रुंसारि जायो। मख'नो गोनांदि प्रशान्त तामाङा 1983 मायथाइनि 4 जानुवारि खालाराव सोनाब बंग'नि दार्जिलिंआव जोनोम जादोंमोन। बिफा मदन तामां आरो बिमा रुपा तामांनि न'आव जोनोम मोननाय प्रशान्तआ उन्दै बैसोआवनो मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायाव बिफाखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। उनाव बियो कलकाता पुलिसाव कनस्टेबल महरै खामानि मावदोंमोन। बिथांनो गावनि देंखोनि रोंगौथिखौ जौगाहोनो खाबु होदोंमोन आरो गावनि देंखोआरि जिउ राहानि बिथा गायसनदोंमोन। 2007 मायथाइयाव बिथाङा इन्डियान आइडलनि 3थि सिजननि देरहागिरिनि क्राउन गानदोंमोन। बै समाव बिथाङा 70 मिलियनसो भट मोननो हादोंमोन, जाय मोनसे जारिमिनारि बुब्लि सोरजिदोंमोन आरो जाय गावनि जारिमिनारि बुब्लि सोरजिनानै गावनि मिलौदो गारांजों हादोरनि सुबुंफोरनि गोसोखौ आवग्रिनो हादोंमोन। बे देरहानाया बिथांनि थाखाय गोबां गोदान दरखं बेखेवदोंमोन। बेनि उनाव बिथाङा थेंक्स बायदि मुंदांखा एलबाम बिथाङा गादोंमोन। गुबुन गुबुन हादोराङारि हाबाफारिफ्रावबो बिथाङा दिन्थिफुंदोंमोन। देंखोजों लोगोसे बिथाङा फाव खालामनायावबो आगान होदोंमोन। 2010 मायथाइयाव बिथाङा नेपाली सावथुन गरखा प्लटननि गेजेरजों सावथुनाव आगान होजेनदोंमोन होनना मिथिमोनदों। तामुलपुर जिल्लानि सेसापानि रौमारि बेलामारि गामिनि मोनसे समनि कुमारिकाटा दख'रा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि रुपेन राजा बर'नि जोनोमगिरि अनसुला बिफा आजिरा मोननाय केरानि फोरोंगिरि बासुदेब बर'आ रुंसारि जाबाय। गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनानै फाहामथाय लाबोबाय दंमोन। आजिरा मोननाय फोरोंगिरि बासुदेब बर'आ सेसापानि दालाइ जथाइ दुलाराय बाथौ गुथुम आरो कुमारिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिबान रुजुन बोनाय आजिरा मोननाय केरानि फोरोंगिरि बासुदेब बर'आ मैया फुंनि 8 बाजियाव रुंसारि जाबाय। सेसापानि गोजौ फरायसालियाव बासुदेब बर' बिथाङा 1980 मायथाइनि 1 फेब्रुवारि खालारनिफ्राय 2022 मायथाइनि 30 एप्रिल खालारसिम केरानि फोरोंगिरि हाबा मावनानै सोरखारनिफ्राय आजिरा लादोंमोन। गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया फुंबिलि 8:30 रिंगासोआव बिथाङा रुंसारि जायो। दुखुनांथाव बाथ्रादि रुंसारि जानायाव गावनि अनसुलि बिसि आरो फिसाज्ला फिसाजो आरो बिजामादै बिहामजो फिसौजो गासैनिबो मेगनाव दुखुनि मोदै बोहैहोलांदों। मैया बासुदेब बर'नि रुंसारि जानायाव बिदायनि समाव तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिजों लोगोसेनो कुमारिकाटा दख'रा एबसुनि बारग' बिबानगिरि ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। मिज'राम म्यानमार सिमानि साखाथियाव गंसे बोलेर' गारिजों जयै अपारेशन खालामनायाव हिर'इनजों बुंफबनाय 638 साबोननि बाक्सुफोरखौ जब्द खालामनो हादों। बे बाक्सुफोरनि गासै 7 किल'ग्राम आरो 312 ग्राम हिर'इनखौ बोखांनो हानायाव जाफुंसार जानो हादों। नारकटिक्स कन्ट्रल ब्युर'आ फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना इन्टारनेशनेल ब्लेक मार्केटआव 150 मिलियन रां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला म्यानमारनि हाइटांआ नोगोरनिफ्राय मणिपुरसिम बे बुरजा बिबांनि हिर'इनखौ लाबोगासिनो दंमोन। आयेन बेरेखायै फेग्रा मुवा जगायनाय जाथायजों लोब्बा लाखिनानै मणिपुरनि सरासानपुर जिल्लानि मुल्लाम ओनसोलनि 2 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ गिंकाओ मिलियन आरो मांबाय सिमटे होनना सिनायथि मोननो हादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां। सरासनस्रायै बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन हाजो थिखिनि लैथोमासिम सौहैनायनि बाथ्रा सावरायनाय जायो, जेराव बे बुहुमाव अरन हाग्राबारिबो दं, जेराव दासिम रावबो सुबुंफोरा सहैनो हायाखै। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन अरन हाग्रामाया एमाजन आरो कंग'नि नैथि बयनिख्रुइबो देरसिन अरना जादों रेन फरेस्ट। बे मोननै अरन हाग्रामाया मख'जाथाव। गेजेर आफ्रिकानि बे अरनाव जेब्लायबो गोबां अखा हायो, बेनिखायनो बेखौ रेन फरेस्ट होननानै बुंनाय जायो। कंग'नि बे अरना गोबां जिब-जुनारजों बुंफबनानै थानाय। कंग'नि बे रेन फरेस्टआ मुलुगनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन अरन हाग्रामा आरो बे अरना 23 लाख बर्ग किल'मिटारनि बांसिन ओनसोलाव गोसारनानै थानाय। बे अरना ओरैबादि गिदिर आरो गुवार, बेयो मोन 6 हादोरफोराव गोसारनानै थानाय, जेराव बे हाग्रामाया ओरैबादि गुदु हाग्रा दि दिनैसिमबो रावबो सुबुङा बे हाग्राफोराव एबा बे बाहागोफोराव सहैयाखै। लोगोसेनो बे हाग्रामाया जोबोद गिख्रंथावना। बे हाग्रामाया ओरैबादि रोजा दि गोबां जायगायाव सान्दुङाबो हायाव सहैयाखै। बे अरनाव मोनसे एबा मोननै नङा, नाथाय मोन 5 हायुङारि पार्क दङ, जायखौ इउएनआ मुलुग दोरोङारि नेरसोन होदों। कंग' दैमाया कंग'नि अरननि गेजेरनिफ्राय ओंखारबोनाय, जाय 4700 किल'मिटार गोलाव। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि बे दैमाया आफ्रिकानि नैथि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमा आरो बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन दैमा होनना मिथिनो मोनदों।
कंग'नि अरनाव 11,000निबो बांसिन रोखोमनि बिफां लाइफांफोरा गोसारनानै दङ। बेफोरनि गेजेराव 1,000 बिफां लाइफांफोर दं जाय बे अरनावल' रज'यो आरो बेवहाय 2,000निबो बांसिन रोखोमनि जुनारफोर आरो 1,000निबो बांसिन रोखोमनि दाउफोर दङ होनना रिपर्टआव फोरमायथिदों। बेयाव थाग्रा माखासे जिबफोरा ओरैबायदि गिथावना दि जुदि सासे सुबुङा बेयाव सहैयोब्ला बेनिफ्राय फैफिननायनि खाबु मोननाय नङा। बेखौनो बुंनाय जायोदि दिनैसिमबो जुदि बुहुमाव डायनासर गैया होननानै बुङोब्ला आफ्रिकानि कंग' अरनाव दङ होनना रिपर्टआव फोरमायदों। संख्रि गैयाब्ला आदारनि थावनायखौ साननो हाया। जानो हागौ बेनिखायनो मुलुगनिनो बांसिन ओनसोलफोराव संख्रिनि बेसेना खम, जाहाथे साफ्रोमबो सुबुङानो बेखौ गोरलैयैनो मोननो हायो। संख्रिनि बेसेननि बाथ्रा बुङोब्ला नोंथांमोननि साननाया 100निफ्राय लानानै 200 रांसिम बारायब्लाबो जानो हागौ बेसेना 1 किल'ग्रामाव। सुलुंनि बायदिब्ला मुलुगाव माखासे संख्रिफोराबो जोबोद बेसेन गोसा आरो बे संख्रिया मुलुगनि बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन आरो मोननो थाङै संख्रिफोरनि गेजेराव मोनसे। मिथिनो मोननाय बायदिब्ला 250 ग्राम करियानि संख्रिनि बेसेना 7,500 रांसिम जायो। बेयो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन दि संख्रि, थामहिनबा करियानि संख्रि बानायनायनि जुनिया आदबा बेखौ जोबोद बेसेन गोसा खालामो। करियानि संख्रिखौ करियानि औवानि संख्रि, फान्थाव गाबनि औवानि संख्रि एबा जुजियमावबो बुंनाय जायो होनना सिनायथि मोनदों। करियानि बे औवानि संख्रि बानायनो थाखाय सरासनस्रा लैथोआरि संख्रिखौ गोबां सानसिम गोजौ बिदुङाव औवानि हासुंफोरनि सिङाव सोनानै गरम खालामनाय जायो। संख्रिजों बुंफबनाय औवानि हासुंफोरखौ 800 डिग्री सेलसियासनिफ्राय 1,000 डिग्री सेलसियासनि बिदुङाव गरम खालामनाय जायो। बेबादि खालामोब्ला औवायाव थानाय खनिजफोरखौ संख्रिजों गलायनाय जायो, जायनि जाहोनाव संख्रिनि दाथाय, गाब आरो आखुथायफोराबो सोलायो। जेराव संख्रिखौ गोजौ बिदुङाव गरम खालामनायनि उनावबो गुसु खालामनाय जायो। करियायाव औवानि संख्रि बानायनो खमैबो 50 सान लायो। मोनसे जोबोद गोब्राब खान्थिनि गेजेरजों संख्रि बानायनो थाखाय आखा-फाखा मावसुमाफोरखौ थिसननाय जायो। बेनि जाहोनानो बे संख्रिया बेसेन गोसा जाहैयो आरो बेनि बेसेना 1 किल'ग्रामाव 30,000 रांसिम जायो होनना मिथिनो मोनदों। आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय मबाइल थियेटार हानजाफोर, एमेच्योर हानजाफोर आरो खोला कामरुपनि गामियारि थियेटार हानजाफोरखौ स्रां खालामनायाव मैखोम बिफाव लानाय पलासबारिनि कल्लापारानि थागिबि बिपुल चौधुरीया रुंसारि जाबाय। बिथांनि नखरनि सुबुंफोरा देहा गाज्रि हालोदाव गोग्लैनायनि उनाव थाबैनो बिजयनगरनि लिभ लाइफ हस्पिटालाव थिसनदोंमोनब्लाबो बिथाङा जिउ गोमायो। मोजां आखुनि आरो गुरै चौधुरीया मोनसे समावनो मावथांखियारि महरै खामानि मावदोंमोन आरो आसामनि गुबुन गुबुन थियेटार हानजाफोरखौ मोनसे गोख्रों बिबानखौ रुजुनदोंमोन बिथाङा, जेराव मबाइल थियेटार हानजाफोर जेरै अग्निबाण थियेटार, रुपराज थियेटार, मुनलाइट थियेटारजों लोगोसे बिथांनि नखरनि मबाइल थियेटार ग्रुप हानजाया थियेटारबो दंमोन आरो बिथाङा गासै आसामनि गुबुन गुबुन थियेटार हानजाफोरखौ जर'खायै बिफाव लादोंमोन। जर'खायै पलासबारिनि, रंगालय आरो खोला कामरुपनि गुबुन गुबुन गामियारि थियेटार हानजाफोरावबो बिथाङा मैखोम बिहोमा होदोंमोन होनना मिथिनो मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।